Soi, sample begila, hoila bima begila, sombra bima begila. Sampai. Amdong senudeng. Malah hampur tangjebat. Aku mana garang kerisir. Ikut boleh ada yang kerja dia kemakan. Siapa tidur lagi tu tong. Aku mana garang kerisir. Kenapa apa? Ya bijama ni dong. Bijama dia tu nak gan bu dong. Kang apa kena kawan? Kapan tangje? Dengar, baik seksena yang tangse, dengar bawa ungkar pada. Saya tu mantra saya. Sample kena bawa. Noni kenang go, aku noni go, aku sampai kenang go. Malah hak kena, hak jalan bay. Ang rodong. Jauh syadun lang ni. Ang rodong, hak kena ang tangakai. Hello logofer, good morning to everyone. Welcome to back my Rajut Dhanse YouTube channel. Ang dinai मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोननि सिगाङाव. आं माने दहाय सानदोंमोन आरोना मोनसे माने भिडिअखौ लाग्रो लाया होननानै सानबाय माने लोगोबो मोनफेराखै नालाय दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोनबाय ओंखायनो सानबाय आङो माने जोंनि न'खरनि आरो परियाल जोंहा बिखुनजोनि परियालनि आं माने बिराद गोबावनि उनाव दिनैसो माने लोगो मोनबाय फ्रायबा मानसिफोरजों लोगो मोनदों थेवबा माने दिनै आरो फार्स्ट टाइम लोगो मोनबाय आङो बेखौनो एसे खिन्थिलांसै जोंहा माने बिखुनजो परियालनि माने दायो ज' दं आरोखि नैजाय बेबो जाहैबाय आंहा बिहाव बेखौबो मालाबा मोनसे समाव आङो बिसिनावबो थांदोंमोन न'आवहाय दैबारि निस्सय सोरबाफ्रा भिडिअखौ नुदोंबा मिथिबाय जानांगौ कलबारि गामिनि बे जा बिहावसोनि न'आबो मोनसे समाव दैजों ओरैबायदि उफुद्रु दायै हाबाब बिसोरसो मिथिसिगौ आरो दैलाङाव माबायदि थायो खिन्थु दायो मेसेङावबो दहाय आङो थांदोंमोन आं सानदोंमोन माने भिडिअ लानो होननानै आरोना बे भिडिअखौ लानाय जायासै नैबे जाबाय बिखुनजोआ आरो मानसिखौ नायबा माने मिलायगोन ना मिलाया दायो एसे सोंसै र' आङो सानजोंहाय बोरै बोरै लोगो मोनलायनाय बिखुनजोबाबो बिहावबाबो एसे दिनै माने इन्टारेस्टिं भिडिअ एसे लाबोदों आं नोंथांमोननो दे सोरबाफ्रा माने भिडिअखौ नायबा माने गाज्रि साननाङा आरो बा गाज्रि कमेन्ट हरनाङा मानो होनना बुङोबा माने बे आंनि फेमिलिसो नालाय आं दाख्लै माने जोंनि न'खरनि माखासे फेमिलिनि भिडिअ लाबोनायावनो किसुमानफ्रा ओरैबायदि गाज्रि कमेन्ट हरदों जाहाथे बेबायदि कमेन्ट हरलायलायनाङा आरोखि आं बेखौ खावलायबाय आरोखि मा खारलांजोबो मानसिफ्रालाय हा मा खारलांजोबखो आया मा खारलांजोबखो नैबे जाहैबाय जोंहा बिहाव आरो बेबो दिनैहाय माने गावनि बिगुमै बिबोनां जायो नामा नों बिबोनांसो ना बेसेबां बोसोरनाव लोगो मोनखो नों आफाया जाबायलै 30 बोसोरसो 30 बोसोरनि उनावसो दिनै बिबोनांनि परियाला हनमिलन खुंनायाव मैया दाखालि देवबारखालि बेहाय जों थांनानै लोगो मोनलायनानै दा बिब' गिदिर दं हिसाबै बेयाव नायनो फैबाय बेखौ माने नायनो होननानै आं लाबोनाय जादों आच्छा दा आं एसे खिन्थिनोसै ओरैजायनिफ्राय गोजाननि आलासिफ्रा एसे लाइट होनाङो एसे खोमसि जादों नैबे जाबाय जोंहा एथ' जायगानिनो आरो बिखुनजो ओमफ्राय ओरैजाय एसे खिन्थिनोसै आङो मानसिफोरखौहाय बे जाबाय बिदिनो रायलायबाय बेजोंबो एसे रायलायगोन आं दाहाय बेथ' जायगानि एसे रायलायसै नोङो नोंनि फंबायखौ फंबाय जायो दा ना बिदा फंबायखौ बेसे बोसोरनाव दिनै लोगो मोनखो फंबायखौ ओं 30 बोसोर उनावसो 30 बोसोर नङा 20 बोसोरनि उनाव 20 बोसोर मा दसेबा 30 बोसोर नङा 30 बोसोर नङा 30 बोसोर नङा आरोना आंनि जानो हागौ ओमफ्राय नैबे जाबाय आया एबारसो फार्स्ट नामा फैनाया एबारसो फार्स्ट एबारसो दिनैसो फैदों बिनिफ्राय आरो मा समाव खारलांनाय इनिफ्राय खारलांनायाथ' 1900 ओरैजाय आरो नै बेसेबां समनाव फैदोंमोन होनदोंमोन थांदोंमोन होनदोंमोन बेनिफ्राय 1-2 बेनिफ्राय जेनेबा आफाया बेफोरबायदि ससमा गारलायनाया माने खै बोसोरसो जाखो आं ससमा गारनाया दा बर्थमानथ' बुंथ'नो हाला 2013 जादों 2013 आरो ना बै समावथ' बेफोरबायदिथ' जेनेबा ससमाथ' गाननायलायथ' जायाखैमोन नङा होमबा आं ओमफ्राय बेबायदि आरोना ओमफ्राय जेनेबा माबोरै जानायमोन बिदि जानाया एसे खोन्थागोन नामा बेयावसो जानाया आङो जायखिजाया फिसाजो सासे फिसाला सासे दंमोन बेखौ मोनसे मिशनाव दोनदोंमोन दा मिशनाव दोननायाव जोंहाथ' साख्रि बाख्रि गैया आरो न'आव बेफोरबायदि दौलतथ' गैखाया दा बेयाव माने बेफोरखौनो माने फाननानै जाहाथे फिसाजोनि मिशननि मान्थलि फिस हरनो होननानै माने आं बेखौ
दंफां दानफायनायाव एक्सिडेन्ट जादों आरो आच्छा आच्छा बेबायदि आरोना होमबाथ' बिराद दुखुनि बाथ्रा नङा होमबा दंफां नङा होमबा आच्छा दे ओमफ्राय आइया खोन्थादो खै बोसोरनि उनाव लोगो मोनखो नोङो नोंनि फंबायखौ आं खिथानो रोङा मिथिया मिथिया हाब बोरै मिथियालाय बोरै जानांगौ जाखो गावनि फंबायखौनो जाना बियावसो उन्दैया खै बोसोरनि उनाव लोगो मोननाय दिनै आंथ' दा बुंनाय बायदि जायो खमसे खम बिदिनो 26-27 जाबाय खोमा 26-27 नंगौ बेबायदि आरोना बिनि उनावसो नै दिनै लोगो मोनलायनाय जादों बिदि आरोना जोंहानि आब'सो बिदि आरोना ओमफ्राय दै आइखुनजोनि खाथियाव आं जिरायनोसै दाना ओरै दावलांदो मोजां रायलायनोसै आङो ओरैजाय आरोना आंखौथ' लोगो मोनफेराखै खोमा ना आइया लोगो मोनाखै ना लोगो मोनाखै ओमफ्राय आं दहाय माने एसे रायलायनायाव एसे खोनादों आरोना माबा खानसिसो होनला बुङो नोंखौ मानो थाखाय खानसि होनोलै नोंखौहाय जोंना बै बिहावा आरो आफाया मिथिया बेखौथ' मा होननानै खानसि होनोथाय आंबो बुजियाखै बुजिया ओमफ्राय नोङो जेनेबा नोंनि मेसेजखौ मा होननानै गाबज्रियो जेनेबा खानसिखौथ' आं सानना लाबाय जेनेबा नोंखौ मरम जेनेबा अननानै गाबज्रिनाय आरो ओमफ्राय नोङो मा होनना गाबज्रियो दा नोंनि हौवाखौहाय एसे जमायनि खालामसै आं बिखुनजोजों आरो जेनेबा नोंखौहाय जेनेबाथ' जोंना बिहावा अननानैसो खानसि होना नङा होमबा बेथ' अननाय रावसो नालाय दा नों जेनेबा हौवाखौ मा होननानै मा नाम दोनदों अननायजों आरो गामियाव कमला बागान नाम दोनबाय नालाय नामजोंथ' लेंनो हाया गावनि हौवाखौ ओमफ्राय कमला बागान होननाय माने कमला बागानानो लेंबाय आरो कमला बिफां गायदोंमोन नालाय सासे बुरिया दोननाय जादोंमोन नालाय बेनि थाखायनो कमला बागानानो होननानै बयनि सिगाङाव लेंलाबायो आरो आङो आच्छा ओंखायनो कमला बागान माने कमला बिफां गायग्राखाय बेखौ कमला बागान होनना दोननाय जाबाय आरो मालाया दोननाय जादोंमोन नालाय बेनिखायनो माने कमला बागाननि मालिक होननाय जादों आरोना बिदि आरोना ओमफ्राय नोङो फार्स्ट समाव जेनेबा हाबा जाजेनबा बर' रोङामोन ओमफ्राय दायो माने बेसेबां समनिफ्रायसो बर'खौ पारफेक्ट रायलायनो रोंखो दा बोसोरथामसो जाबाय आङो पारफेक्ट रोंनाया बोसोरथामसो आच्छा ओमफ्राय नोंना जोनोम न'आव बावमोन आंना जोनोमा अरुणाचलावमोन ओमफ्राय जा बे बिहावसोखौ बोरै लोगो मोनलायनाय जाखो मिथियाहां बोरै लोगो जमा खालामबाय आङो बिखुनजोजोंबाबो लोगोफ्रा गाज्रि मोननाङा दे लोगोफोर नोंथांमोना माने मा जाहैबाय बिहाव बिखुनजो माने फ्रेन्डलि आरोना आंनिबाथ' माने गासिबो माने बिहावानो जा बिखुनजोआनो जा गासिबो मानि थाखाय आंनिबा माने गासिबो फ्रेन्डलि आरोना गासिबो मानि थाखाय आंनि थाखायबा लोगो आरोना किसुमाना माने सोरबायदिया मा साना बेखौ जेबो मिथिया खिन्थु आंनिबा बिमा बिखुनजो माने आइ बिमाया बिहाव माने बिफायानोखा आरोना ओंखायनो मानेबा बिमा बिफाजों जाबायदि फ्रेन्डलि जायो थिग बेबायदिनो आङो माने जेसेबांखिनि आंनि बिहाव बिखुनजो दङ आंजों गासिबो माने आं फ्रेन्डलि खालामो आरोखि किसुमान बिहाव बिखुनजोफोरा मा सानो बा सोरबाया आंनि माखासे भिउवारफ्रा मा सानो आं बेखौ मिथिया खिन्थु आं गासिखौबो आंनि थाखाय आंगो आं गासिबो आंनि फ्रेन्डलि बायदि आं रायलायो आरोखि जेरैहाय माने भिडिअ आं जाबायदि रायलायो मोगथाङावबो आं बेबायदि रायलायो किसुमाना जुदि मा सानो आं बेखौ मिथिया ओंखायनो आं दिनैहाय माखासे बिथांमोननि खोथाखौ रायलायबाय बा एसे सोंलायफिननाय जालायबाय आरोना माने बिराद गोबाव उनावसो लोगो मोनलायनाय नालाय ओंखायनो माने आंबो सानबाय माने नुफेराखैमोनबो दिनै लोगो मोनबाय माने नेक्स्ट माने मालाबाफोर जुदि जों माने मोनसे समाव जुदि थांनो गोसो जेनेबा मोनसे समाव माने थांनो हायाब्लाबो माने गोसोखांब्लानो जों माने बे भिडिअखौ नायनो हानाय आं मोनसे मेम'रि स्टाइलै बानायनानै दोनबाय आरोखि लोगोफोरा जुदि नायनानै माबायदि मोनगोन आंथ' बेखौ मिथिया खिन्थु आं दहायनो बुंखाबाय दाख्लै आं माने मोनसे जा न'खरनि माखासे भिडिअ लाबोनायाव आंखौ ओरैबायदि गाज्रि कमेन्ट लिरनानै हरबाय खिन्थु आं सानदों आरोना बेफोरबायदि माने कमेन्टफोरखौ दा हरलायलायना आं सानदों आरोखि ठीक आसे लोगोफोर आरोबाव आं ओरैजाय दंबायो जोंहा एसे रायलायबावनोसै आरोना ओरैजाय जोंहा दंफैयो आरोना जोंनिनो नै ओरैजाय बिनानावमोन बिसोर जाहैबाय बिनानाव नै नानि मा मुं नोंना खोन्थादो अमिना ना जोंनि जायगायाव फैना माबायदि मोनखो खोन्थादो मोजां ना दाथ' नोंसोरो अबाव थांना फैखो होनदों जायगाखौ मिथिया ना बै नोंसोर थांनायाव माबायदिमोन जायगाया मोजां जानो माथो थांथों मोजां नङा हाग्राबारि बालाबारिसो ना नंगौ ना नों मोजां मोनना मोनाखै बेयाव हाग्राबारियाव नोंसिना बिदिनो आइया नोंसिनाबो हाग्राबारिथार बिदिबो दैबो दं नोंसिनाबो दै गैया बाला गैया ओमफ्राय दा नैबेयाव माबायदि मोनफैनो फैनानै माबायदि मोजां मोनदोंब्रा एसे खोन्थादो खोन्थानो रोंला मोजां मोननायखौ खोन्थानो रोंला नोंलाय माबायदि मोजां मोनदों माने नोंसोर न'आव दा थांनो लुबैदोंना लुबैयाखै बेयावनो थालांसै आं बिदि होननानै सानदों नामा जायगाफोरखौ जुदि मोजां मोनदोंब्ला आरो
थालांसै आं बिसिनावनो दादा मोनावनो होननानै न'आव थांनो लुबैदों बेसे गोबाव जाखो नोंसोर फैनाया सानब्रै जाबाय हरब्रै जाबाय ना होमबा नोंसिनाबो एकदम हाग्रा बायदिथार मैदेर फैयो आयौ नोंसोर मैदेर गिला माथो मैदेरा सोरखौबा न'बो सिफायलांलाय लांगोनब्रा लाङोना नै ओमफ्राय जोंना आइजोंसो रायलायनोसै आं आइखौथ' फ्राय मानसिया सिनाय जानांगौ जोंनि जायगानि मानसिफोरा ना एसे मोजां लानो र' आङो मा जाहैबाय नै बिनो हादो दे थाबाय थायो बै आइले नोंस्रा एसे दै जे जाबाय थायो नोंसोर थानो लुबैबाय थायो नामा मानो मोजां मोनो मानो माने दैबारियाव थायै जोंहा अयभास जाबाय नालाय दै लोमबाथाय बिराद इन्टारेस्ट मोनो माथो मालाबा नोंसिनाव आं दाख्लै थांबाय माथो थांनोनो जा मानो हाबनोनो हाया दैया सिलामायनि नोङो माथो हरबाथ' आं नोंखौ बाना लायो बेबायदि आरोना ओमफ्राय नोंसिनाव बिराद दै लोमनाय खै बोसोरसो जाखोलै जाबायब्रा जोंनाव 15 बोसोरसो ना बै समावथ' बेबायदिथ' नङामोन खोमा ना बिराद मोजांथारमोन खोमा ना बै समावहाय बिराद मोजां ना बेबायदि आरोना खारा ना माने बेलेगाव थाङा नोंस्रा खारा बेयावनो थाबाय थागोन ओरैबायदि आरोना नांगौथाय दैयानो आंगायना खारनांगोन आरो बेना बिदिसो होमबा नोंसिना जाफाजोंसो रायलायनोसै आं आइयाथ' खारानो जाहैबाय आफा नोंसिनावथ' दाथ' आइयाथ' होनना बुंबायलै दैयाथ' माने फैनाया माने 15 बोसोरसो जाबायनो मालाबाथ' नोंसोरथ' माने दै सायावनो ओंखामबो जानांदों खोमा उन्दुनाय समावबो माने मालाबाथ' हरसे हरनायथ' उन्दुनोबो मोनाखै खोमा बे खेत्रआव माने आइया जाहैबाय माने दैखौ गारना खारा ओमफ्राय आफाया मा होनगोन दा मालाबा बुजायो नामा मोनसे खोथा माने ओरै जाहैबाय बुरैया जुदि खारना थागौ खारा होनबाथ' आरो बोरायाबोथ' एखे जिबन जानांगोन ना बुरैया खारनो हाबाथ' आंबोथ' फेखायनांगोन गोसोआव जेनेबा बुरैयासो होनबाय जेनेबा नोंनि गोसोआव दा आंनि गोसो बादिनो बुंदों आंबो होमबा बुरैनियासो जाबाय बुरै जाय बुंदों बेनो राइट ओरैबायदि माने ना बुरैया जुदि बेखौनो जानांगौ होमबा जाथारगौ माने एकदम आं बिदिखौ जाया आं बेयाव थाया होनबाबो गला गवा ना आदसा लोगोफोर ना थिग আছে आं बेखौनो दिनैहाय नोंथांमोननो एसे ओंखाम जायालासिनो ब्लड खारखुमालाङो नै जोंना आइया आंखौ बायदि नुनानै खाथि खोनानै दोननानै आंखौ माने ओंखाम जायालासिनो माने दा ब्लड खारखुमालाङो होनना बुंदों माने आंखौ जे मालाबा खारखुमालांग्रा बायदिसो मोनखो ना माखोथाय जोंना आइया आंनाव ना लोगोफोर बेखौनो दिनैहाय मोनसे आं भिडिअ बानायबाय नोंथांमोननो माने आं दहायनो होनखादों आरोना बे जाहैबाय जोंहा न'खरनि परियालनि भिडिअ माने बेसेबांबा बोसोरनि उनावहाय आंबो दिनैसो माने हाबा जानाया जाबाय माने 10-15 माने 12 बोसोरसोआ आंबो जाबाय आरोना हाबा जानाया आंबो 12 बोसोर जाबाय 12 बोसोरनि उनाव दिनैसो आं नैबे जा बिहावखौ लोगो मोनदों आरोना लोगोफोर आं बेनिखायनो माने आं दहाय सानदों माने भिडिअखौ बानायगोना बानाया सानबाय आङो अब्ला माने आं माने थानो हाथारासै माने गोसोआव आंथ' माने भिडिअ बानायग्रा मानसि नालाय ओंखायनो थानो हाथारैलाय आं माने बेखौनो मोनसे माने भिडिअ बानायनाय जाबाय आरो ओंखायनो आं दहायनो बुंखादों माने बे जाहैबाय जोंहा न'खरनिसो परियालनिसो ओंखायनो आङो सोरबाफ्रा जुदि गाज्रि मोनदोंबाबो माने गाज्रि कमेन्ट दाहो आरोना सोरबाखि माने सोरबाया दा जालायगोन माने सोरबा बेफोरबायदि बिहाव बिखुनजोजोंनो बेफोरबायदि बाथ्रा रायलायलायो नामा होननानै सोरबाया माने गाज्रि कमेन्ट बा गोसोआव सानलायगोन आरोखि ओंखायनो आं दहायनो सिगाङाव होनखाबाय आरो नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंबा हाजासे शेयार आरो लाइक खालामना होदो आरो जाय बिथांमोना आंनि फेसबुकआव नायो बिथांमोना दिनैसिम माने आंनि चेनेलखौ फल' खालामाखै फल' खालामना होदो जाहाथे आं इयुनाव बेफोरबायदिनो मोजां माने कन्टेन्ट लानानै फैबाय थानो हायो आं बेखौनो नोंथांमोनखौ खावलायबाय आं दिनैहाय माने भिडिअखौहाय बारा गोबाव खालामला आरोना दिनैहाय माने बिराद गोबावनि उनाव आंबो लोगो मोनबाय नालाय ओंखायनो माखासे खोथा रायलायनायखौ एसे खिन्थिबाय जानाय लोंनायखौ आं खिन्थिला माने फार्स्ट टाइम जोंनाव हाबफैग्रोदोंमोन आं सानदोंमोन माने भिडिअ बानायगोना बानाया होननानै थेवब्लाबो बेनि गेजेरजों माने थानो हाथारैलाय भिडिअखौ बानायनाय जाबाय आरोखि ঠিক আছে लोगोफोर बिदिबा दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियाव दोनथ'नोसै नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो ঠিক আছে ओके बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोनलाय चलो बाय बाय